खामानि नांगौमोनलै आंनो नङाबा देग्लाय बैसागुआवनो हाबा खालामनो हानाय नंला आङो। नों मेट्रिकखौनो पास खालामनो हायाखै नोंलाय मा खामानि नागिरना होनोब्रा आंलाय? आच्छा नोङो थिखा खामानि मावनो हागोन नामा? थिखा खामानि हागोन, मानो हाया जानो? फैसा दंजायो नोंहा? माबा मोनसे जागोन बेफोरो। दे बिदिब्लाथ'। आं थानो हाया नोंखौ नुवाब्ला नोंनि महरावनो पागला जायो गोसो गोरबो आंनि संसारखौ बावगारलाङो। आं गोसो जाबाय हाबा जानो